होद फ्लाइट बिरबाय माथो लागाव बङाइगाव। प्लीज़ कमेंट कीजिए। प्लीज़ कमेंट कीजिए, कमेंट कमेंट। जोंहा आरबि अफिसियेल चेनेल हेलौ होननानै बुंगोन आरो हेलौ हेलौ ब्र' आंनि एलबियाव
हेलो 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 हेलो। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए। हेलो हेलो हेलो, कमेंट कीजिए। रावबो फैला नामालै। प्लीज़ सपोर्ट कीजिए। प्लीज़ सपोर्ट कीजिए, सपोर्ट सपोर्ट। सपोर्ट कीजिए, सपोर्ट सपोर्ट। सपोर्ट कीजिए दोस्त लोग। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए। सपोर्ट तो सपोर्ट मिलेगा दोस्त लोग, कमेंट कीजिए। सपोर्ट कीजिए, सपोर्ट सपोर्ट। रावबो नामालै। रावबो फैथारा माथोलै। प्लीज़ सपोर्ट करो गाइस लोग, मेरे को प्लीज़ सपोर्ट कीजिए। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए। सपोर्ट करो दोस्त लोग, प्लीज़ सपोर्ट करो। सपोर्ट तो सपोर्ट मिलेगा, प्लीज़ कमेंट कीजिए। प्लीज़ सपोर्ट करो। प्लीज़ सपोर्ट करो दोस्त लोग, प्लीज़ प्लीज़ सपोर्ट करो। प्लीज़ सपोर्ट करो ना दोस्त, कमेंट कीजिए कमेंट। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए। प्लीज़ सपोर्ट करो। प्लीज़ सपोर्ट करो, सपोर्ट। प्लीज़ सपोर्ट करो, सपोर्ट सपोर्ट। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए। प्लीज़ सपोर्ट करो, सपोर्ट सपोर्ट।
प्लीज़ सपोर्ट करो, सपोर्ट प्लीज़ सपोर्ट कीजिए, प्लीज़ सपोर्ट कीजिए, सपोर्ट सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा, प्लीज़ सपोर्ट कीजिए। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए। रावबो सपोर्ट खालामा नामालै। प्लीज़ सपोर्ट कीजिए, सपोर्ट सपोर्ट करो दोस्त लोग, सपोर्ट करो। रावबो सपोर्ट खालामा नामालै। रावबो सपोर्ट खालामालै। प्लीज़ सपोर्ट कीजिए, सपोर्ट सपोर्ट कमेंट कीजिए, कमेंट कमेंट प्लीज़ सपोर्ट कीजिए, सपोर्ट सपोर्ट कमेंट कीजिए, कमेंट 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 फटाफट कमेंट कीजिए। प्लीज़ सपोर्ट मी, सपोर्ट प्लीज़ कमेंट कीजिए, कमेंट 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 फटाफट कमेंट करो दोस्त लोग। प्लीज़ फटाफट कमेंट कीजिए, कमेंट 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 सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा, प्लीज़ कमेंट कीजिए, फटाफट कमेंट करो दोस्त लोग। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए, सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्त लोग, प्लीज़ कमेंट कीजिए, सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा, प्लीज़ कमेंट कीजिए। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए, सपोर्ट टू सपोर्ट कमेंट कीजिए, फटाफट कमेंट कीजिए, प्लीज़ कमेंट कीजिए, कमेंट कमेंट फटाफट प्लीज़ प्लीज़ कमेंट कीजिए, कमेंट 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 प्लीज़ कमेंट कीजिए, कमेंट कमेंट कमेंट
प्लीज़ फटाफटी कमेंट कीजिए। प्लीज़ फटाफटी कमेंट कीजिए। प्लीज़ कमेंट कीजिए, कमेंट।
प्लीज सपोर्ट करो। सपोर्ट करो सपोर्ट। प्लीज कमेंट कीजिए, कमेंट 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 फटाफटी कमेंट कीजिए। केमेरायाव ओइनो खि नोंखौ नुगुलायदों ना खिखौ नुदों। देलाय नों बुंलाय खि जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो होननानै बुंलाय देलाय। जोंनि बिआर इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामनानै हो। सोर सोर दङ जोंनि बिआर इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामनानै हो होनलायखि। आदे देलाय नोङो खि ओरै गाबलाय। आं गाबनो दे एखि देलाय गाबलाय। देलाय नोंबो नों गाबलाय देलाय। ओरै खालाम दे ओरै देलाय आखाइ मानैबो बा। दाउखौबो गावनो रोङा। मानो रोङा? दाउलाखौ गावनो रोङा। होनो आरो टाइगारखौल' गाबनो रोङा। हा टाइगारखौल' गाबनो रोङा। टाइगारखौल' गाबनो रोंगौ। ओमफ्राय नों लायनखौलाय? आं लोङालै। जिराफफोरखौलाय? जिराफफोरखौबो रोङाबा आङो। ओमफ्राय टाइगारफोरखौलाय? टाइगारखौबो रोङा। ओमफ्राय गासिखौबोलाय? गासिबखौबो रोङा आङो दाउखौल' गाबनो रोंगौबा। ओमफ्राय लायनखौलाय? लायनखौबो रोङालै। ओमफ्राय दाउखौलाय? दाउखौऔखौल' रोङो देलाय नों गाबलाय देलाय। रोङा। हा रोङा। रोङा? मानो? ओरैनो। खौऔ होननांगौबा। आसान खेरेग रोङा हा आसान बायबाथाय गेलेनो रोङा। आसान बायबाथाय रोङा? ओं। आं रोङाबा नों रोङो? ओमफ्राय गुद गुद आसान बायनायखौ गुद गुद गेलेनो रोङा? आं गुद गुद गेलेनो रोङो। ओमफ्राय ससमा बायनायखौलाय? हा? ससमा बायनायखौ? ससमा बायनायखौबो रोङालै। आं ससमा बायनायखौ रोंखायालै आंनाथ' आसान खेरा गेलेनायखौसो रोङो। ए। ओमफ्राय नों आसान खेरा गेलेनायखौ रोङा? ओमफ्राय हाजोआव गाखोनो रोङा? आंथ' बालाखौथि हाजोआवसो आथिंखौ जाजोबनानैहाय आङो ओमफ्राय आथिं दोंग्राखौ ओमफ्राय आं साम'सिं हायनानै आथिंखौ नामनानै जाजोबखागोन आं। आइया। ओमफ्राय नोंलाय? आं जागोनबा। नों बोरै जाया? नों आंनो होगोन ना होआ? होयो नों खालामबा। उम। जों सानैजों बादि नांलाय। ना? मामायनायखौबो आइसक्रिमखौबो। औ। ना बाबा? बे आं आगुखौ उनावसो दोनगोनलै। मानो? बालाखौथाय बि गियो नालाय। जों सिगां थागोन आंथ' गिखायालै। आगैया गियो नालाय थान्दा बरफबा बे गुसु जायो नालाय। ओमफ्राय आंलाय? नों गियाबा नों देरबायबा। ओमफ्राय बिलाय? आगैया देराखै आरो आगैयाबो देरगोन आरो। देरबाथाय मा जागोन? देरबाथाय नों बायदि लेखा फरायगोन आरो नों फोरोंनांगौबा आगैखौ। ओमफ्राय बे गिया ओमफ्राय देनां देरबाथाय बे गिला? ओमफ्राय आंलाय? नोंबो गिलाबा आगैया नोंजों खिथु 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 खारफासिगोन आरो।
ओमफ्राय लोगो लाफानांगौ आगैखौ नों लोगो लाफानांगौबा नों सैमा बाबा दाउखौ जानो फैदों बे दाउ जानो फैदों साला बुंनांगौ दा खिथुफोराव दाउ ओजाय आथिंजोंनो नाहरनानै बालाखौथाय जिउ होगोनलै बालाखौथाय ओमफ्राय नोंलाय बैटारी दमा हो गया रे प्लीज सपोर्ट करो प्लीज सपोर्ट करो दोस्त लोग कमेंट कीजिए सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा प्लीज कमेंट कीजिए पैसा हर पैसा प्लीज सपोर्ट करो सपोर्ट जो है मेरी एल्बम में प्लीज सपोर्ट कीजिए लगातार सपोर्ट कीजिए मा खालामखोबा प्लीज सपोर्ट करो होनलाय ओके प्लीज सपोर्ट करो दोस्त लोग मेरे चैनल को सब्सक्राइब करो सपोर्ट कीजिए प्लीज सपोर्ट कीजिए प्लीज सपोर्ट कीजिए सपोर्ट प्लीज सपोर्ट कीजिए सपोर्ट